नाय 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय YBY फान्ड मोनसे ट्रेडिं थार्ड पार्टी जाय बिथांमोना बे YBY फान्डआव फैसा नोंथांमोना एजि फैसा खामायनो सानदों। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे एलार्ट भिडिअ लानानै फैबावदों जाय बिथांमोना स्पेसियली गोदानै सोरनिबा बुंनायाव सोरनिबा खावलायनायाव बे YBY फान्डआव गावनि बेसेन गोसा फैसाखौ सोनानै नोंथांमोना बेयाव जुदि एजि मानि जुदि नोंथाङा नागिरदोंब्ला नोंथांमोना मोनसे सांग्रांथि भिडिअ लानानै फैबावदों दिनैनि भिडिअ। मानो होनोब्ला बेफोरबायदि थार्ड पार्टी बेखौ आं मानो थाखाय थार्ड पार्टी बुंदों, बेयाव कुनु मोनसेबो RBI रेजिस्टार गैया, गभर्नमेन्टनि कुनु अथराइज गैया। बेफोरबायदि एप्सआ नोंथांमोननिफ्राय गोबां रांखौ स्केम खालामनो थांगासिनो दं। मानो होनोब्ला बेफोरबायदि एप्सआ आगोलबो गोबां फैखांबाय। बेफोरबायदिनो फैनानै नोंथांमोननिफ्राय गिबियावनो बेयाव मोनसे ब्लक चेन सिस्टेमाव बे एप्सआ नोंथांमोननिफ्राय रां खामायो। जेब्ला नोंथांमोननो गिबियाव बे एप्सआ नोंथांमोननो गिबियाव रांखौ होयो। रांखौ होनानै जेब्ला बेयाव नोंथाङा आरो बे एपनिफ्राय गोबां रां खामायनो सानबावदोंब्ला नोंथाङा बे एप्सखौ गुबुननो रेफार खालामनानै होनांगौ। बे रेफार खालामनायाव खेबसे रेफार खालामगासेयाव सासे मानसिया बेयाव 6,000 बेफोरबायदि सोनांगौ, 10,000 बेफोरबायदि सोनांगौ, 25,000 बेफोरबायदि फैसा बेयाव सोनांगौ। बे फैसा सोनायखौनो बे एप्सआ ब्लक चेन सिस्टेमाव नोंथांमोननो रेफार खालामगासिनो दं। बेयाव गोबां मानसिफोरा स्पेसियली जोंनि बर' सुबुंफोरा बे एप्सआव गोबां स्केम जानो थांगासिनो दं। मानो होनोब्ला आसामाव नैबे YBY फान्डआ स्पेसियली जोंनि बर' ट्राइबेल सुबुंफोरखौ टारगेट बानायदों रां बख्ल'नो। मानो होनोब्ला जोंनि बर' सुबुंफोरा आरो ट्राइबेल सुबुंफोरा इसेयावनो जोङो फोथायना लायो, गरफा गरनै रां मोनब्लानो जोङो गोबां बे एप्सफोरखौ जोङो फोथायना लायो आरो नोंथांमोना फैसा इनभेस्ट खालामनानै गोबां स्केम बानाय जायो। बेनि थाखायनो बे एप्सनि सोमोन्दै आसाम आयेन फरायसा आफादा गभर्नमेन्टखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे बिथोन होदों। जोङो बे भिडिअखौबो भिडिअनि जोबनायथिं नायगोन। बेयाव बे एपनि सोमोन्दै मा बाथ्रा बुंदों। जाय बिथांमोना स्पेसियली बे एप्सआव दा गोदानै जयेन जानो सानदों, सोरनिबा बुंनायाव सोरनिबा खावलायनायाव नोंथांमोना बे एप्सखौ दा बाहाय। मानो होनोब्ला बे एप्सआ दा गोबां आसामनि बर' सुबुंफोरखौ गोबां रां लुथिनो थांगासिनो दं। बेयाव गोबां मानसिफोरा बुंदों बे एप्सआ गभर्नमेन्टनि अथराइज मोननाय, RBIनि अथराइज मोननाय, नाथाय बे एप्सआ कुनु RBI गभर्नमेन्टनि नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों कुनु बेयाव हिस्टरि गैया। दा नोंथांमोना बे एप्सखौ गुगोलावबो नोंथांमोना सार्च खालामबा नुनो मोनला। गोबां मानसिफोरा बेयाव गोदानै हाबनायफोरा गोबां प्रब्लेम जादों, रां उइथड्र खालामनो हायाखै, ट्रेडिंआव प्रब्लेम जादों। बेफोरबायदि जायैनो सानसे समाव बे एप्सआ नोंथांमोननिफ्राय गोजानाव थांसिगोन। मानो होनोब्ला गोबां रां लुथिनानै बे एप्सआ नोंथांमोननिफ्राय गोजानाव थांसिगोन। जाय बिथांमोना गोदानै हाबनो सानदों नोंथांमोना एसे सांग्रांथि थाबानो जाबाय। दानिया बे YBY फान्डनि सोमोन्दै आसाम आयेन फरायसा आफादा मा बुंदों जोङो नायनानै लाग्रोदिनि। আপোনালোকে যিকোনো প্ৰতিষ্ঠানত পইচা ইনভেষ্ট কৰাৰ আগত সেই প্ৰতিষ্ঠানসমূহ RBI আৰু সেবিৰ দ্বাৰা অনুজ্ঞাপ্ৰাপ্ত হয় নে নহয় আপোনালোকে পৰীক্ষা কৰিব। এই যি বুটব্ৰ, ট্ৰেড বুল, বিগ বি বুল আৰু অন্যান্য যি প্ৰতিষ্ঠানত আপোনালোকে পইচা লগাই আছে, আজি সদৌ অসম আইন ছাত্ৰ সন্থাই তথ্যভিত্তিক তদন্তভিত্তিক আপোনালোকৰ আগত আমি দায়িত্ব সহকাৰে কৈছোঁ, এই সকলো এপ ভুৱা। এই সকলো এপ খুব সোনকালে কোনোবা এটাকৈ আপোনালোকৰ পৰা শ শ কোটি টকা লুণ্ঠন কৰি অসম এৰি পলায়ন কৰিবলৈ সাজু হৈ আছে। এই এপসমূহক বন্ধ কৰিবৰ কাৰণে অসম চৰকাৰক আমি, গৃহ বিভাগক আমি আইন ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা দাবী জনাইছোঁ। दानिया नोंथाङा इसेबाबो बुजिनो हाबाय। जाय बिथांमोना बे एप्सफोरखौ बाहायनो सानदों नोंथांमोना गोजानाव थाबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। आं नोंथांमोननो मोनसे सांग्रांथि भिडिअ लानानै फैबाय जाहाथे बे भिडिअखौ नायनानै जोंनि सासेब्लाबो बर' सुबुङा बे एपनिफ्राय गोजानाव थानानै गावनि बे बेसेन गोसा फैसाखौ बासायनो हायो। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। एसेनोसै।